गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय मिरु एबसुनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव हा-हुनि जेंनाखौ लानानै एबसुनि गोनांथार सावरायमेलाव एबसुआ माखासे गोनांथार आयदाखौ लाना सावरायो। जर'खायै बिटिआर ओनसोलनि ट्राइबेल बेलार ब्लकआव आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ सोरखारा थाबैनो होखारनांगौ। हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय थागिबि हारि-हारिसाफोरनो फरेस्ट डिलार एक्ट 2006 नि गेजेरजों थाबैनो हानि पाट्टा होनांगौ। बिसायख'थि आय'गा थाबैनो बियाब बारायनांगौ आरो क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि अरायथा खालामना लाखिनांगौ। सरकारा बर' आरो ट्राइबेलफोरनो फरेस्ट एरियायाव आवग्रिना थाखानाय हाखौ हानि मोनथाय होनानै ट्राइबेल बेलेन ब्लकनि इलिगेलि एनक्रोचारफोरखौ होखारनांगौ। एबसुनि आफादगिरि मानगेन्द्र मुर्ति दिपेन बर'नि मासि लानानै दैदेननाय सावरायमेलाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायै फारियै मानगोनां मुर्ति आदित्य काख्लारि, शब्द राफा, बेरलाव केखारजि आरो नरेन चन्द्र बसुमतारी बिथांमोना। लोगोसे हाबाफारियाव बिटिआरनि गंबा जिल्लाजों लोगोसे सनितपुर, बिश्वनाथ जिल्लानि मेलेमजिबि, कार्बि आंलं आरो BKWSनि जिल्लाफोरनिफ्राय गोबां मेलेमजिबिफ्रा बाहागो लानानै जर'खा सावरायमेलखौ मोजाङैनो जाफुंसार खालामो। नगाव जिल्लानि कुसुआ पुलिस थानानि साब इन्सपेक्टर अनुप काकतिखौ कुसलानि इन्डियायाव डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि हानजाया हमबाय। कुसलानिनि सायाव आसाम सरकारनि गोख्रों सिग्रोमनाया सोलिगासिनो। बे समाव नगाव जिल्ला कुसुआ पुलिस थानानि डेपुटि इन्सपेक्टर अनुप काकतिखौ बेल होनायनि मुङाव रां दाबिनायनि थाखाय खादों। बर' फिसा आगोमा फुटबलार हलिचरन नार्जारिया हादरनाङै गोख्रों सिनायथि मोनदों। हलिचरन नार्जारिया हायद्राबाद एफसिनि केप्टेन जाबाय। बर'फोरनि हारियारि गोग्गाथाव रादाब। नायल' जाला सासे बर' फिसा हादरारि आरो हादरनाङारि जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया हायद्राबाद एफसिनि केप्टेन हिसाबै बिबान मोनबाय। मख'नो गोनांदि हलिचरन नार्जारिया मैया सानसेनि मेचनि थाखाय केप्टेन बिबानखौ मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। BKWSनि CM मेहिनेश्वर बसुमतारीया आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ बेखेवबाय। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिन्दि बर' थुनलाइ भवनाव आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ बेखेवबाय। बे सावथुनखौ BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मेहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बेखेवफैदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मनरन्जन बसुमतारी, बिथांजों लोगोसे बिटिआरनि बायजो बारग' BLT गाहाय नेहाथारि बिस्तिनाथ नार्जारि आरो लखिमपुर जिल्लानि गासै बर' माहारियारि आफादनि गासै मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना। सनितपुर जिल्लानि बरसला बियाबाव आसाम सरकारा JCBजों एफिक्सन खालामदों। सनितपुर जिल्ला बरसला बियाबनि सिङाव थानाय 3 नं सितलमारि सरबाहागआव आयेन बेरेखायै न' लुना थानाय नखरफोरखौ सोरखारा होस्रांनाया मैया फुंनिफ्रायनो सोलिगासिनो। सरकारा होनाय बिथोन बायदियै सनितपुर जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना गोख्रों पहेरा होनायनि गेजेरजों 1000 बिगा हायाव आयेन बेरेखायै न' लुना थानाय गं 299 नखरफोरखौ JCBजों होस्रांनायखौ नुनो मोन्दों। गहपुरनि आसाम अरुणाचल सीमायाव थानाय बरपुखुरियाव अरुणाचलनि पुलिस बिफाना गुलि गावदों। फेग्रा मुवानि फालांगिरिखौ थांखिनानै गुलि गावदों। गरथाम गुलि गावनानै अरुणाचलनि पुलिस बिफाना निक्सन बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुङा गहपुरनि रङाजन गामिनि थागिबि नित्यानन्द बसुमतारीनि फिसाज्ला। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कलम्बियायाव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय। पुलिसनि मोनसे हानजाया गारियाव गाखोनानै हान्थिनाय समावनो बम बेफ्रुनानै सा-8 पुलिस बिबानगिरिफ्रा जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुथुरा पुलिस हानजानि दावबायनाय गारियाव बमखौ लगायनानै होदोंमोन, जायनि जाहोनाव बम बेफ्रुनायजों पुलिस बिबानगिरिफ्रा जिउखौ फोजोबना लानाङो। बे जाथाया सोनाब कलम्बियायाव सोमजिदों। कलम्बियानि हादोरगिरि गुस्ताभ पेट्र'आ बे जाथायनि सायाव बिबुंथि होदों। बियो बुंदों हादोराव 60 बोसोरनिफ्राय सोलिबोनाय दाङाबाजिखौ फोजोबनो थांनाय समावनो पुलिस हानजानि सायाव बेबायदि गिख्रंथाव गाग्लोबदों। लोगोसेनो हादोरगिरिया जिउ गोमानाय पुलिस बिबानगिरिफोरनि थाखाय दुखु मोननाय फोरमायदों आरो नखरनि सुबुंफोरखौ हाजासे मदद खालामगोन होनना बुंथिदों। बेजों लोगोसे जाथायथिलियाव जाथायखौ नायबिजिरनो थाखाय बिबानगिरिफोरखौ दैथायहरबाय होनना बुंथिदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।